खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो फ्रि इ-रिक्सानि बागै मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। बे फ्रि इ-रिक्साखौ मोननो थाखाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगौ आरो लोगोसे बे फ्रि इ-रिक्साखौ बोरै अनलाइन एप्लाइ खालामो बेखौ आं नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों फारि फारि दिन्थिलांगोन दे लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो गले गले खावलायखायो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव फैदोंब्ला गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै होदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो गुरैयै खावलायहरनाय थाखाबाय आरो। दानिया गिबियावनो नोंथांमोना बे फ्रि इ-रिक्साखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेनि वेबसाइटआव फैग्रोदो आरो। बेनि वेबसाइटखौ नोंथांमोननो आं आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथांमोना बेवहाय थांनानै बयबो एप्लाइ खालामनानै लानो हागोन दे लोगोफोर बे फ्रि इ-रिक्साखौ। दा फ्रि इ-रिक्साखौ मोननो थाखाय नोंथांमोननो मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौबो आं फारि फारि फोरमायलांगोन आरो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दानिया गिबियावनो नोंथांमोना नैबेफोरबायदि अपेन जासिगोन आरो। नोंथांमोनावबो जुदि वेबसाइटआव थाङोब्ला बेफोरबायदि डाइरेक्ट अपेन जागोन। अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना गोजौनि नैबेयावहाय नोंथांनि जि एप्लाइ खालामनाय जि रिक्सानि नैबेयावहाय नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामदो आरो रिक्साखौ। बेवहाय मोननै बेसाद दं दै लोगोफोर, नैबेयावहाय मोननै दङ। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गोजौआव मोनसे दङ जिखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो नागिरदों। आंथ' नैबेयावहाय इ-रिक्साखौ एप्लाइ खालामनो नागिरदों नालाय बेवहाय इ-रिक्साखौ आं सेलेक्ट खालामनानै लाबाय आरो। नोंथांमोनाबो बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। गोबांनावनो बेयो इ-रिक्साया अट'मेटिकलि श' जाना थाखायो आरो दै लोगोफोर। बेवहाय सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेहाय गाहायाव मा होनांगोननो नोंथांनि पार्सनेल इनफरमेसन, बेवहाय नोंथांनि जि इनफरमेसन दं बेखौ नोंथाङा बेवहाय फारि फारि होलांबानो जाबाय आरो। गिबियावनो नोंथाङा मा खालामनांगोन, नैबेवहाय नोंथांनि केन्डिडेट नेमखौ होग्रोना लादो। बेनि उनाव जाय बिथाङा एप्लाइ खालामदों दै बिथांनि नामखौ बेवहाय होग्रोना लादो। बेनि उनाव नोंथाङा नैबेवहाय नोंथांनि फादार्सनि नेमखौ होदो। बेनि उनाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बेवहाय बहायदो। बहायखांनायनि उनाव नोंथाङा नैबे गाहायाव सेलेक्टेड बेवहाय सेक्स दं नोंथाङा मेल ना फिमेल बेखौ सेलेक्ट खालामनानै लादो। बेवहाय नोंथाङा मेल बा मेल, फिमेल बा फिमेल बेखौ नोंहा सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो। बेवहाय मेलखौ सेलेक्ट खालामबाय। फारि फारि दिन्थिलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबानो थाबाय। बेनि उनाव नैबेयावहाय नोंथांनि भिलेजखौ होदो, टाउन भिलेज बेखौ होदो। बेनि उनाव पस्ट अफिसखौ होदो। बेनि उनाव पुलिस स्टेसनखौ नोंथाङा होनानै लाब्लानो जाबाय। बेनि उनाव नोंथांनि जि सेलेक्ट स्टेट बेखौ नोंथाङा नैबेवहाय सेलेक्ट खालामना लादो आरो। आसामनि नालाय जों आसामखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबाय आंबो। बेनि उनाव गाहायाव थांबावदो। अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसा एसे लं जागोन दे लोगोफोर, अब्लाबो भिडिअआ गोलाव जालांगोन, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। बेनि उनाव नैबेयावहाय सिलेक्सन डिस्ट्रिक्ट, नोंथाङा नोंथांनि जि डिस्ट्रिक्ट नैबेयावहाय बेखौ डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै लादो आरो। आं बेवहाय खनसे क्लिक खालामनि। जोंनिया बाक्सा दै लोगोफोर, आं बेवहाय बाक्साखौ अलरेडि सेलेक्ट खालामनोसै। बेनि उनाव नोंथांनि नैबेयाव पस्टेल पिन नाम्बारखौ होदो, नोंथांनि पस्टेलनिखौ। बेनि उनाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेवहाय होदो। होखांनायनि उनाव नैबेयावहाय नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बहायना होनांगोन आरो। नोंथांनि जि आधार कार्ड नाम्बार बे नाम्बारखौ बेवहाय टाइप खालामनानै होनो नांगोन आरो। बेनि उनाव नैबेयावहाय क्वालिफिकेसन इनफरमेसन, नैयाव सेलेक्ट इडुकेसन क्वालिफिकेसन, बेवहाय नोंथांनि जि बेसेबां थाखोसिम फरायनाय, बेसेबां क्लाससिम पास जानो हानाय बेखौ नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै लादो आरो। नोंथाङा जुदि क्लास 5 बा क्लास 5, बेनिफ्राय HSLC पास बा HSLC, HS पास बा HS, बेनिफ्राय ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट बेवहाय नोंथाङा होनानै लादो आरो। आं बेवहाय ग्रेजुवेसनखौ होनानै लानोसै, ग्रेजुवेटखौ। होखांनायनि उनाव नोंथांमोनाबो नोंथांमोननि बे बेसेबांसिम फरायनाय बेखौ क्वालिफिकेसनखौ होनानै लाब्लानो जाबाय आरो। बेनिफ्राय नोंथाङा नैबेवहाय नोंथांनि क्वालिफिकेसननि नैबेखौ नामखौ नैबेवहाय लिरनो नांगौ दै, नैहाय नोंथांमोना लिरनो नांगोन। बेवहाय मा लिरनांगोन नोंथांमोना, नैबेवहाय
नोंथांनि कुवालिफिकेसनखौ सरि आंना बेवहाय लिरनाया मानो टाइप जायाखै माने फारसेनिफ्राय फिलआप खालामबोआसो नैबे बक्सआ लांदां जागोन दे लोगोफोर। फारसेनिफ्राय फिलआप खालामबोआबा बे बक्सखौ नोंथाङा फिलआप खालामफैनो हानाय नङा। बेवहाय नोंथाङा बिए पासबा बेयाव बिए पासखौ बेवहाय लिरना लादो, अब्लानो नोंथाङा बेयाव जाबोगोन आरो फारि फारि। खिन्थु नोंथांनिया सिगांनिफ्राय मा जाबोनांगोन फिलआप खालामबोनो हानाय जानो नांगोन आरो, अब्लासो नोंथांनि नैबे बक्सआ माने अपेन जागोन आरो। बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय सेलेक्सन नोंथांनि रिलिजनखौ होदो। नैबेवहाय मोनसेल' दंखायो दै, बेयाव हिन्दुइज्मल' दंखायो। हिन्दु मानसिफ्राल' बेवहाय खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनो हागोन बे फ्रि इ रिक्साखौ। बेलेग बिथांमोना बेयाव लिरना होखादों डु नट एप्लाइ इफ फ्रम रिलिजन माइन'रिटिस मुस्लिम बुद्धिज्म ख्रिस्टान सिकिम जैन एन्ड पारसि। बेफोर मानि माबाफ्रा खालामनो हानाय नङा बे एप्लाइखौ। बेवहाय अनलि हिन्दुफ्राल' एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेवहाय फोरमायनानै होखादों दे लोगोफोर। सिगांनि एप्लाइआ जाबाय मुस्लिमफोरनि थाखायल' मोनसे फैदोंमोन दे, माइन'रिटिफोरनि थाखाय। बेनिफ्राय नैबेयो जाबाय दानिया जाबाय अनलि हिन्दुइज्मफोरनि थाखायल' दे लोगोफोर। बेखौ नोंथांमोना जाय मानसिया हिन्दु बेल' एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नैबेवहाय नायदोलाय नोंथांनि बे सेलेक्टेड कमिउनिटि मानि नोंथाङा मा हारिनि बेखौ नैबेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय फार्स्टनियाव। नैबेवहाय बेनिफ्राय नोंथाङा इयाव खालामना लानाय लोगो लोगोनो आंनियाव सेलेक्ट खालामनानै दिन्थिनि। नैबेवहाय दं बाङालि दं, हिन्दु दं नङा होमबा, हिन्दी दं नङा होमबा। जोंनियाथ' बेवहाय जेबो गैया। नैबेवहाय जों आदार्सआव होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय रिटेन इउर कमिउनिटि बेवहाय नोंथाङा बड' लिरनानै लानो हागोन आरो बेवहाय बड' लिरनानै लानो हागोन। नोंथांमोनाबो लिरनानै लानो हागोन। बेवहाय आं लिरना दिन्थिनि, बेवहाय बड', जों बड' नालाय बेयाव बड' लिरनानै लानो हागोन। बेनि उनाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ नैबेवहाय होदो। बेनि उनाव नोंथांनि फेमिलि इनकामखौ नैबेवहाय होथारनांगोन आरो। नोंथाङा मान्थलि फेमिलि इनकाम नोंथांमोना एनुवेल इनकाम बोसोराव बेसेबां नोंथांमोना इनकाम खालामनो हायो बेखौ नोंथांमोना नैबेवहाय होथारनो नांगोन आरो। बेवहाय सार्टिफिकेट बियाखै, बिगोनसो ना मागोनसो नैबे उनाव नायलांबा मिथिसिगोन आरो लोगोफोर। दानिया बोखोलांबाय था, बोखोलांखांनायनि उनाव नैबेवहाय डकुमेन्ट आपल'ड। नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ मा आपल'ड खालामनांगोन नैबेवहाय गिबियावनो मा खालामनांगोननो आधार कार्ड, बेनिफ्राय भटार कार्ड नङाबा पान कार्ड जायखिया जानांगोन। बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स। बे मोनथाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोननो डकुमेन्ट्सखौ बिराद गोनांथिथार। बेखौ नोंथांमोना हरोब्लासो बे फ्रियावनो इ रिक्साखौ मोननो हागोन आरो। जुदि नोंथांमोनाव बे डकुमेन्ट्सआ गैयाब्ला नोंथांमोना अलरेडि मोननो हानाय नङा दै लोगोफोर। बेनिफ्राय बेनि जि फटकनि जि साइज, बे साइजखौबो बिथांमोना नैबेवहाय लिरनानै होखादों 500K नांगोन आरो 500K नांगोन। गासिबावबो 500K नांजोबगोन दै लोगोफोर। आरो मोनसे खोथा, नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो मोननै डकुमेन्ट्सआबो दं नाथाय ड्राइभिं लाइसेन्स गैया, अब्लानियाबो नोंथांमोना मोननाय नङा दै लोगोफोर। नोंथांमोनाव अलरेडि गंसे गारि मोननायनि सिगां नोंथांनो ड्राइभिं लाइसेन्सखौ नांखाथारगोन। बेनिखायनो नोंथांमोनाव ड्राइभिं लाइसेन्सआ थाथारनो नांगोन आरो, अब्लासो नोंथांमोना फ्रियाव इ रिक्साखौ मोननो हागोन आरो। दा अनलाइन एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोना जाय बिथांमोना भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायदों एसेब्लाबो बुजिनो हाबाय आरो मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौबो मिथिनो हाबाय। नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामदो आरो फ्रियावनो इ रिक्साखौ नोंथांमोना लानो हादो आरो। गोबाङानो फैसानि आंखालाव बे फ्रि इ रिक्साखौ जों बायनानै लानो हाया। बेखौ दिनै गभर्नमेन्टआ फ्रियावनो होनो नागिरदों। बेखौ नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै एप्लाइ खालामनानै लानायनि उनाव नोंथांमोना बे फ्रि इ रिक्साखौ मोननो हागोन आरो। दा बेवहाय बेसेबांजोंनो होगोन आरो बेसेबांजोंना मोननो हागोन बेखौ बेवहाय नटिस जेबो होथ'वाखै लोगोफोर। जुदि बिनि सायाव गोदान नटिस फैयोबा आं नोंथांमोननो आंनि नैबे चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायहरनो नाजागोन। थेंक इउ लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो बेबायदिनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो आंबो नोंथांमोननो गोदान आपडेट लाबोबाय थानो नाजागोन। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय।